बोसोर रंजालि बैसागुनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथि बयनिसिमबो बावहरनाय थाबाय। उन्दैफोरनिसिम अननाय आरो गिदिरफोरनिसिम खुलुमनाय बावहरनाय थाबाय। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। आं दासान्दि भिडिअ बाराद्राय खालामनो टाइम मोनाखै, बेनिफ्राय आं दिनै रंजालि बैसागुनि नामाव आं मोनसे ब्लग खालामनो सानदों आरो नोंथांमोना मोजां मोनबा नायलांबाय थादो। बेनिफ्राय जोंहा रंजालि बैसागुआव बिदिनो गामियावहाय ज' गामिनि रायजो राजा बोराय बुरै उन्दै गथ'फोर सेंग्रा सिख्ला गासिबो रंजायो आरो बेनिफ्राय आं खोन्थालांबाय थागोन बे भिडिअनि गेजेरजों। बेनिफ्राय भिडिअआव माबाफोर गोरोन्थि जालाङोब्ला गोरोन्थि जाफ्लांबायोबा आं गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय बयनिसिमबो। बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा जोबजासिम नायलांबाय थादो आरो लोगोसे जाय आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोफोर। बेनिफ्राय आं हानायमानि भिडिअ खोन्थालांबाय थागोन लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। आं खोन्थालांबाय लोगोफोर। बेनिफ्राय आं मोनसे गोरोन्थिनि थाखाय गिबियावनो निमाहा बिग्रोनो सानो, मानो होनोब्ला आं जोंनि रंजालि बैसागु फालिनायावहाय थारमाने आं स्टार्टिंनिफ्राय नुजाहैनो हायासै आरो बेनिफ्राय आंनि भिडिअ लानाया एसे गेजेर खन्द'निफ्रायसो लानो मोन्दों। बिदिनो सिगाङावहाय एसे मेल मिटिं जाग्रोलायदोंमोन आरो बैसागुखौ मानि थाखाय फालिनाय जायो माबोरै बेफोरखौ एसे मेल बादि खालामनानै सिगाङाव एसे सावरायग्रोयोमोन आरो बेनि थाखाय आं सिगांनिफ्राय सहैजोबासै नालाय, बेनिफ्राय आं सहैनायनिफ्रायल' आं लानो मोनबाय भिडिअखौ। बेनिफ्राय जोंनि बैसागु मोसानायाथ' बिदिनोसै, उन्दैखौ अननाय, गिदिरफोरखौ खुलुमनाय, मान होलायनाय बेफोरबायदिल' नेम खालामो आरो जास्ट बेनिफ्राय टेपजोंहाय केसेटजों गान दामनानैहाय एसे रंजायो आरो बेनिफ्राय रायजोआव एसे बेदरफोर जायो। ओमफ्राय बेखौनो आं हानायमानि ब्लगाव खोन्थालांबाय थानोसै लोगोफोर। नोंथांमोनाबो मोजां मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। आं बेखौनो निमाहा बिनाय थाबाय आरो गिबियावनो नायलांबाय थादो लोगोफोर। मा सामथायजोब्रा दहाय दोनथ'नायसोमोन। खेराइ होबाय थानांगौब्रा। नङा आंनि गानस्लायदों। मानगोनां रायजो राजाफोर अननानै एसे नियमखौ मोजाङै फालिलाय, मानोना एसे लाइनखौ मोजाङै था। बेबायदि एसे होंगो दोंगोबा उसुबिदा नुयो आरो जोङो फारि फारियै थांगोन। दा बेवहाय सोरबाया थालाङो सोरबा थालाङा नङा, दसे थाथ'लायनानै जोङो एसे साइजखौ खालामग्रोनानै लानि। दसे सम जोङो मोजां साइज खालामग्रोनानै लानि समायना नुनायनि। दे आदा बोसोर गोदाननि दे खुलुमसै। नोंखौबो खुलुमखासिगोन। खाथिनि
Moja klum. Rajali बैसागुखौ मोजां मोनग्रा साफ्रोम रायजो राजा नोंथांनि दा बैसागु मोसाखांनानै बैसागु जाखांनानै फैफिनबाय लोगोफोर न'आवहाय बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो आरो बेनिफ्राय माबाफोर गोरोन्थि थालांबायबा अननानै निमाहा होबानो जाबाय मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो लोगोफोर एसेनोसै दिनैनि भिडिअआ दोनथ'बाय आं जोबनायाव मोनसे गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनो सानो आरो जों गासैनिबो थाखाय बिनिफ्राय थारमाने जोंनि रंजानाया बिदिनो
रंजानायाथ' उन्दैखौ मान होनाय, उन्दैखौ अननाय, देरसिनखौ खुलुमनाय, मान होनाय बेफोरबायदि रंजालांबाय आरो बेनिफ्राय खाम सिफुं जथा बर'नि हारिमु कालचारनि दामनाय देनायजों जों रंजानो हायाखै। बेनि थाखायनो आं गासैनिसिमबो आंनि रायजो राजानि आंनि गामिनि जानानै आं गिबियाव जोबनायावहाय निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर। बेनि थाखाय निमाहा होगोन साननानै आं आसा खालामनाय थाबाय। मानो होनबा जों बेवहाय देक बा बक्सजोंसो रंजानाय जादों। जोंनियावहाय थारमाने दामनाय देनाय माखासे आइजेंफ्रा आगजुफ्रा गैजोबा आरो बिनि थाखाय आं निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना निमाहा होगोन होननानै। बिनिफ्राय उनाव बेफोरखौ नाजालांबाय थागोन होननानै आं मिजिं दं। बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर। गोजोननाय थाबाय बयनिसिमबो रंजालि बैसागुनि थाखाय खेबसे बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोजों अननाय खुलुमनाय सिबिनाय गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबावबाय। जोबनायाव लोगोफोर खुलुमबाय, गोजोन्थों बयनिसिमबो।